कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे कुमारिकाटा गणेशगुरि इउ एन एकाडेमियाव जि फरायफुबाय थानाय जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जि जायगायावनो खन्थाइ लिरनाय आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि, बेनि गेजेरजों आङो बेखौनो मेसेज होनो सानदों जे जोङो बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानायखौ जौगासार खालामनो गोनां जायोब्ला गिबियावनो जोङो बर' रावखौ जौगाहोनांगोन आरो बर' रावा जुदि जौगानो गोनां जायोब्ला जोङो फैबाय थानाय जि जोंनि फरायफुबाय थानाय लाइमोन फरायसुला फरायसुलि बिथांमोना जोंनि जि लिरनाय हुदा बा फरायनाय हुदा, बेखौ अराय समबो लांबाय थानांगोन। आरो बे लिरनायनि गेजेरजोंनो जोंनि जि बर' रावखौ फोथांनानै लाखिनाय, बियो बेजोंसो थांनानै थागोन आरो बुहुमनि दरबाराव जोङो बेजोंसो जोंनि रावखौ सिनायथि होनो हागोन आरो बर' रावा थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि, दिनै कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि जि माने थुनलाइ सोरजिनाय बाख्रि, बेयो जौगासार जानो गोनां जायोब्ला नैफोरबादि हाबाफारिनि गेजेरजों अराय समबो जोंनि थुनलाइनि बाख्रिया धोनि जानानै थागोन। आरो बेखौनो आङो खावलायनो लुबैदों, जोङो फारफ्रोमबो बिथिङाव दावगानायजों लोगोसे जोङो जोंनि जि लिरनाय हुदा, जि फरायनाय हुदा, बेखौ अराय समबो लांनांगोन। आरो नैफोरबादि लिरनायनि गेजेरजोंसो जोङो जिखिनि गावनि केरियार दानाय, जि गावनि फरायनायाव जि नांगौ बाहागोफोर, बेखौ जों अराय सम लांबाय थानो हागोन। आरो बेनिखायनो आं बुंनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौनो बुंनो नागिरदों, जि गेरेमसा हारि दानायाव जोङो नैबेबायदि थुनलाइ हाबाफारियाबो मोनसे बाहागो होननानै आङो बुंनो सानो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो अराय समबो स्ट्रेस होनानै खामानि मावबोदों जे सोलोंथाइनि सायावनो माने स्ट्रेस होनानै खामानि मावबोदों। ओंखायनो आङो दिनैनि लाइमोनफोरखौ आङो खावलायबावनो लुबैदों, जाहाथे नैफोरबादि हाबाफारिनि गेजेरजों गावनि जि माने थांनानै थानाय लामा बा गावनि जि साहसखौ बारायनाय, नैफोरबादि हाबाफारिनि गेजेरजोंनो माने गावनि जि साहस बारायनाय, बेखौ दानानै लानो हायो होननानै आङो दिनै फैबाय थानाय जि फरायसुला फरायसुलि, फंबाय बिनानावमोनखौ आङो खावलायनो लुबैयो।